फुल थिंखि आदार जाहोफैलायबाय दिनैहाय खयथारै जाखो 12 ना 13 जाबाय आरोना एकदम फुलजोंसो हिसाब आंना ओमफ्राय बाखि सिरि सलायबाय थानोसै र' खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेलखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउजों फगारनाय महर लानो सोनाफोर दामुखै इनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं थै मा स्टिभेन फिसासा नुजालायनाय ब्लग्सआवलाय मैया फिसाजोनि खोमा खेरनानै इयावनो थेबना लादोंमोन नालाय थारमाने सोनाफोर दिनै फिसालायानो लास्ट एग्जाम नालाय फिसालाया आंबो दोननानै फैदोब्रा आंखौ आइ होननानै बुंनायखाय दे होमबालाय होननानै दोननानै फैबाय ओमफ्राय एफाजोंनो ओंखायनो नैबे आंनि लोगोरि बिथांखौबो फुल टेंकि मारिनानै फैबाय आरोना एफाजोंनो ओमफ्राय गाइखेराबो होफैयो नालाय नै ओमफ्राय बेजोंनो थांबाय नालाय लानानै फैखाबाय आङो मानोथो हाबसोनानै होफैबावनो मा ओमफ्राय बिराद मोजां सान उन्दुनायखाय बेहा एसे इन्ट्र' मारिलांसै बेयावनो होननानै आङो बेयावनो थानाय जादों आरोना नजारा एकदम बिउटिफुल नजारा सराबाबो बिराद गुवार बेवहाय खिन्थु गारि मटर फैनानै आन्थोर गैया आरोना नै एकदम जेरैबो दोलफाना सोलफाना ओंखायनो जोङो बिमा फिसा एसे बेयावनो सान्दुं सायथावथाव होननानै थाबाय आरोना दा न'आव थांबा बे खामानियानो खामानि ओमफ्राय बेहा मालाय बिफा फैबा बेयाव फैखायो नालाय मिन्थिखायो खारदिंखायो बिरादथार दालाय सोना गैला नै बिफामोन थानायावनो दाख्लै नाखौ हमखादों आरोना मालाय नुलांबाय थाखादों आंहाथ' फैनो सोलाबा बिसोर सानैया मालाय सानाव सायथावथाव बेयावनो गैला नै जि गोसोम गोसोम ना मोनथावथाव नुयो आरोना एकदमबारे ओइथिंजाय दंबावो ओइथिं हमबाथाय र' समय मिलायबा बाग्राय फैफानांगोन आरोना नाखौहाय बबाव बाग्राय फैनो बाल नै बेफोरबो बाग्रायनानै सेलसेला जागोन नै हमो मालाय बेहाय गोसोम एकदम गोसोम ना मोनगोन बादि फैदो मासुना हांसो फैदो जानाय नङा बेबादिजों मोनजानाय नङा जोङो नैबे न'खौबो सोंदोंमोन जोङो फार्स्टआवनो आरोना ओमफ्राय खालि गैयानो थांसै ना सना ना थांसै ना फुंखायसो एसे गारिया खम आरोना नङाबा जि आनलिमिटेड गारि फैगौ र' सना र' गोसोम आरोना दैयानो नै सोरथिं मा होनथाय बेखौ जोंथ' आगोलाव मिथिं कुसुसो होनोमोन दासो सोरबा दोलफाना मा फाना होननायखौ खोनाबाय आं मिथिं कुसुसो होनलाबायोमोन जोङो मोनगोन बेयावबो बोलाहांबायमोन नै दै दंबावो आरोना जि गुवारखा सोरनि हाथाय बेवहायनो एसे बिफाजोंबो भिडिअ कलिं रायलायबाय मा रायलायबाय स्रांनो आरोना दिनै गोसोखौ एसे मोजां मोनदों है बे सिफटेबिना बोरै नाखोफानो रोंला आङो गोसोखौ एसे मोजां मोनदों आङो दिनै मानोबा मोजां मोनदों माने मोजां मोनदों आरोना मिन्थिया मानो मोजां मोनदों मालाबा बिदिनो मोजां मोनो बोरैबा सान्थि मोनो दा बड' फिसालानि फरिखा जोबनायखाय आरो बन्द' मोनसिगोनखायसो मोनदों नामाथाय सावरायमेला सोलिगासिनो सोनाफोर उइन्टार सेसननि प्लेनिङा आरोना मारै खालामनो मारै मानो थ' थांसै थ' मा फैदो इसोर भगबान आंहालाय माला बिदि लुनानै थानो हाबावनो एकदम खुनुरुखुम थालाय मोनसे होबाबो बाखि मुसिलायनायबाबो सिंखौल' फोसाबनानै थाथारगोन आं दाबायदियाव दांनो हायाबाबो आरोना खुनुरुखुमल' खालामना होथारथोंसै हाय इसोर नाजादोंहाय सनाफोर नाजानायालाय नाजागासिनो ओमफ्राय सादारन नङाना न' गंसे थिखांनांगौआबो आखायाव रां रुफा एसे गैखायाबा बबाव थिखो जानो र' जमायगासिनो सनाफोर जागोन आंनाबो सानसे आरोना थिंनि बेरा होलायनाय जोंख्लाबलायनाय न'आव फैनानै पट खरिया जेने थेने जाब्रा स्रां आरोना सनाफोर नो टेनसन बाट बग्रा सुनांगौमोन नाथाय दुरुङा एसेबो खालि जायगा गैला आरोना जोंना माने बयबो सुसावथारबाय सान्दुङा ओंखारदों नालाय ओमफ्राय आंहा फाला आरोना गाबोनफोर सुनोसैलाय ओंखामाबो सिथि दालियाबो अके मतलब ओंखाम दालि दोन बेनिफ्राय टमेट' थाइथाम हानानै लाबाय आरोना सोनाफोर ओमफ्राय फान्थाव थाइसे हानानै लाबाय आङो हारसिंनि आन्था बेनो थोयो ओमफ्राय रेडि खालामखाबाय सामब्राम थामब्राम बेनिफ्राय सोनाफोर नै बै आं मोननिनो ना एवथ्रमनानै दोननाया नै सिबाय एवथ्रम दोननानै दासिमबो थिखिनानै दं आरोना ओमफ्राय आं बेखौ दिनै टमेट'जों जानो होननानै माने गोसोआव रिंखांफैबाय आरो मतलब मोननैजों अके सोनाफोर लागावनानै लागोनसै ओमफ्राय एसे गुदुं खालामबावलायबाय आरोना आङो माने मैया एवथ्रमनायमोन बुस्थुआ एसेबाव ओमफ्राय नै सेरलि आरोना बारा जेबो होआ सिम्पोल सा माबा दंखायो दुन्दिया एसे रानहांलायनाय दंखायो आरोना सिन्था गैया ओमफ्राय नै बाहेरायाव बिमादैजों गेलेगासिनो आरो दानिया सिरि लाखोमा हरदों आङो दा एग्रां हरबाथाय आरो जाला जालायगोन नालाय जेबो बुंहरला सनाफोर मालाबा टमेट' माबा गसंख्रांनानै थायो दे खिन्थु दिनैनिखौ एसे ग्लेब मोनदों आङो
बरिया आरो माने ओमफ्राय नोरैहाय नै सारायबो दुंखाबाय हट हट लाबो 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 हाबाब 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 दे आं नांला मा नों लाथ' फान्थाव थाइसेखौबो लागाथारनोसै माने आरो माथो मोखां नायबाव नङा होमबा गेस सौखा मोननै जखन मा नांगौ हा र' नोङो बाहेराथिं एसे फिसाजों गेलेहरलाय ओमफ्राय नै बिथिंजाय एसे एग्लिलाय माने एकदम जारौ मारौ महर लाहांबाय आरो ना संख्रि हालदै होनानै एग्लिखाबाय आङो मानोना थाइसेल' खादों ना फिसालाया जायोना जाया खुनु गेरेन्थि गैयाना बेफोरबायदि गथ'जोंहाय थक गेब्लेबाय आरो ना बेस्रानै हालदै सालदैखौ हरखाबाय बिदि दोखोबासो बेखौ बिदिबो जानो हायो आं बिदिबो जायो आं माजि समाय आरो ना गोबाव जाबाय खिन्थु जायैया थ' दिनै बिदि जाया दिनै दै होनानै ना होनानै गोदौनाय खेलासो बरिया दालि दंखायो नालाय ओरैनो जास्ट एकदम ग्रेभि आरो ना नै खौबो होखाथारनोसै आं मोननैजों गोदौबाथाय दा दुन्दियाल' गारलाना होनोसै जाबाय गोदौबाथाय आरो माथोबाव नो टेनसन ओमफ्राय ओरैहाय आलु जानोसै बेहाबो र' नानि फै आब' सोलाबा सना खामानि मावदों गेलेबायनो लोगो नागिरबायगासिनो दङ फै बे फुंनि समाव सोर नोंजों सोलाबबायनो फै दा मा फै र' नै मोनबाथाय जों सानैजों दुगैसै जाबाय सिदि ओंख्रिनि फाइनाल लुकआ नै एकदम सारायावल' गोदि आरो ना बेनो मजा ना फिसा टमेट' मोदोमफ्रु मोदोमनायखौ आं थानो हाला आरो ना साखियाबाबो जायो आं मिन्थिखायोमोन खिन्थु साखिनायगोन सोनाफोर एसे गुदुंमोन नालाय एसे आखायावसोहाय दा माबायाव प्लेटफ्राव खुरैफ्राव लाबा एसे बुरजा एकदम मजा खैसिब गोखै आरो ना एकदम आं जेरै सान्दों जानो लुगैदों बेबायदिनो खोस्लिखौ साफा खालामथारगोन सोनाफोर साखिनाय एकदम थाक जेखौ जानो लुगैदों बेखौनो एकदम ओमफ्रायथ' सनाफोर खामानि मावहोलां एखमबा कमेन्टबो चेक खालामहोलां नङा होमबा आखलफ्रा जोंना ओमफ्राय सासे बिथांनि कमेन्ट आरोना मैयानि भिडिअआवहाय गारि सार्भिसिं लांनाया पाम्पुलि बायदि मोनबाय दोंनो दिनै माने बै भिडिअ अबे पाम्पुलिजों रुजुखो दे आंखौ आसुरित मालाय बेहाथ' सुन्दर गल गाल मोखां आरो मा होनो एक्ट्रेस मानसि जोङो एसे देरहांनायनिफ्राय नायबोदों बेबो मालाय देरहांनायनिफ्रायनो एक्ट्रेस लाइनाव ओंखारखादों ना एक्टिं लाइनावहाय स' नायबोबाय थानाय आरोना स' आंजों बेजों एखे नङा बेहा मालाय बहुत सुन्दर आहा जेबो नंला सनाफोर आहा आंनि जायगायाव बेहा बेनि जायगायाव आरोना खुसल' थानांगौ बिन्दास ओमफ्राय बिदि रुजुनायखौ बोरैबा मिन्थिबायबा रागा जोङानो बे पाम्पुलिया अन्थाव बाथावनो बबे सबाय जेवजेव माहारिजों आंखौ रुजुबायदों होनलायलायनाय चिल आरो सनाफोर दुगैना लानोसै नै फिसाजोआ रेडि जानानै दङ नोंगे फुंगे जानानै दंखायो थ' सनाथ' लोखि दुगैनोसै इसे देखायनो आयौ नोंगुलु पुंगुलु जानाय समाव जाबाय नालाय सनाफोर खुरनानै लाबायानो मा होनो दाउदै एवस्रोलायनाय आरो ना दाउदैखौ एवनाय नंलामोन आंना बेनो जाखाबायमोन ओमफ्राय नै फिसालाया जायानो मालाय टमेट'खौबो जायानो ओंखायनो आङो दाउदैखौ एवथारनांबाय आरो ना इसे लाबाय ओमफ्राय एवबाय नालाय आरो माथोबाव मजा जानोसै आरो ना टमेट' रोसि टमेट'फोरखौ बांसिन ना गिदिरजों जानाय जायोना ना फिसाजों मजा गोखै दालि सालि मारगुलि फिसाजोखौ सान्दुंआव जाहोखांखाबाय आं दुगैखांनाय लोगो लोगो आरो ना एसेयावनो फिसालाया दुगैगासिनो दङ हा दुगैखांबाय आबा बडि बिल्डार थाना गस्ला गानथा जाफैदो होमबा हामा गरिला फैगाजोब्बाय मायदि जायागासिनो खिथाहर फरिखाया लिरजोबदोंथ' होनदों अबंगसेयासो मिन्थिसिगौ आरो ना खाटा चेकिं खालामबासो मिन्थिसिगोन थानो गस्ला गानदो नों गेफुंजों नुजाबाय थानो नाङा थानो हांदो गस्ला गानदो बाटारफ्लाइ
हुला जानो लागोनसै बिदानि इउनिफर्म जुथा गानगासिनो दङ बे समाव सम दा फैबाथाय सेसै आरोना जाला जाले सनाफोर जि बासियाफोरा रानस्रांजोब्बाय नै गावासो रोगानोसैनो हापाप हापाप लांदोहाय लांदो मावथि बिमायालाय मा मावो आयाखौ लांजोबनो हायो मानो लानांगौ लांनांजा माव थां दोनदो बिसिनायाव दोनहैदो गावासो सिथों खिसा मा होननानै बुंबावनो आरोना सानदुंनायखायसो बासिया जिफ्रा रानजोब्बाय सनाफ्रा न' टेनसनसै आरोना ओमफ्राय मोनसे खोथाखौसो गोसोआव एसे आङो गावनो गाव दुखु मोनबाय आरोना साफा सानै आगैमोना आंखौ गिलियामनि स्कुलनि बाबुमोन फरायनाय स्कुलनि फर्मनि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय आं थांनो बायासै लायनो बायासै ओमफ्राय नोंसोर लांफैखो ना माखो अननानै कमेन्टआव हरबानो जाबाय ना मोनखो ना मोनदा दाख्लै डिसेम्बरनि 1, 2, 3 थारिखआवनो होगोन होननानै आंबो भिडिअनि गेजेरजों होदोंमोन आरो थाम्बनेइलावबो लागायनानै होदोंमोन दा लांफैखो ना माखो ना आगैमोना गाज्रि मोनखो कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना मोनबायबा मोनबायसै आरोना आरो दुखुनांथाव खोथाबाव रुमनिबो खोथा सोंदोंमोन आरो आं रुमखौबो एरेन्ज खालामनोनो हायाखिसै माने जोंनियाबो बै न'खरसेया खालि जानो बायदि होनदोंमोन खिन्थु जायाखिसै जाथ'नाय नंला बायदि होनदों गावसोरनो जासिगोन बायदि होनदोंमोन नालाय ओमफ्राय ओंखायनो आङो कमेन्टनि रिप्लाइ होदोंमोन आरोना आगैनो जोंनियाबो मोनसे खालि जाहां जादोंमोन होननानैहाय ओमफ्राय आं बेलेगावबो खबर लादोंमोन एसे एनै खिन्थु गैस'ना बेबायदि आरो अबेबा स्टुडेन्टफोर दोनग्रा मा दोनग्रा बिदिसो आरोना गाज्रि मोननांला आगै मोनखो ना माखो बेखौबो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरोना स' दा आं दोनथ'नोसै जि जोम खनस्रांसै एसे सिं सागुलायबाय आरोना फुंनिफ्राय लुखुर लाखारनो स' जायफोर आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय जेरावबो थाङाखै मायाखै न'निनो ब्लग्स स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय उन्दुनोसै जाफैबायानो हनै थ'